नै लोगोफोर बङाइगाव पार्कनि एकुरियामाव हाबदों जोङो नै नाया मासि मोजां मोजां आलदा आलदा रोखोमनि दं नै बेलेग बेलेग कारेन्टजों माबाजोबनाय इयाव दांनो होआनो सर्ट जागोन ना इयो बोरैबाफोर ओंखायनो दांनो होआखै नै फिसा मोनसेल' मासेल' दं नै मासेल' दं नैबाव माब्रै 4था दं नैबाव ना फिथिख्रि बायदि ओमफ्राय बेलेगथार बियो फिथिख्रि ना बायदि नैबाव मानै दं तुता बेहा एसे गिदिर गिदिरलाय अरिजिनेल आरोना बियो अरिजिनेल ना बेहाय मासे नै नानि नामा बाव दंखायो नै बेहा ना माबा मागुर बायदि नै बेहा सु गोनां नाया गैया नामा नै खनायावसो मासेल' दं बेयाव बाहाय अबाय दं बेबा नै फिसासो बेहा गोजौआवबो दंजोबो ओमफ्राय नाया मेरला ओरैथिंना एसे फिसा फिसासिन आरोना बाबा खोनालाय जा खुसिखा ओरैनो लाना फैबाय न'आव उन्दुबाय थानाय जानायखाय दसे पार्कआव गेलेहोनानै गालांसै नै बेहा फिसा फिसाथार जा साइजखा नै बरिया बारा बुरजा बुरजा दोनजाया खोमा गिदिरफोरा ओमफ्राय फिसा फिसायाल' गिदिर गिदिर दं फिसा फिसायाल' बुरजा बुरजा दं आरोना गिदिर गिदिरा मासे मानै इदिल'सो दोनदों नै नास्राय माबा ना गोरि ना गोरिबाबो बेहा एसे बेलेग जोंनि लकेल बायदि नङा एसे जुदा खावै बेहा खावै ना बेहा बेंसिबाबो एसे बेलेग माबायदि मोनदों नाखौ नायना माबायदि मोनखो नोङो मोजां ना गाज्रि मोजांसो बारा गिदिर गिदिरखौ माबा बुरजा बुरजा दोनजायानदां माथाम माब्रैल'सो दोनो फिसा फिसाया ओमफ्राय बुरजा बुरजा दं नामा दंखायो गिदिर गिदिरखौ मासेल' दोनदों अबाव गेलेहैयो बाबा एबार नै अबाव गेलेयो 15 बेलासि जानायखाय मानसिफ्रा मेरला फैबाय नै बाव फै बाव वीडियो करो वीडियो बाय बाय गैला मोजां
Enalai. Bye bye. Spapsa. Malay borai buri. Tuh. Deh. Iya. Di bye inde. Di nung bayong homtabra. Iya. Di ra chikda. Gila. Angkat baik. Jaya ini. Kejang kan deh. लोगोफोर थानोबो बिराद मोजां आरोना लोगोफोर नै अखा दोमैलुलु अखा हाखांनानै आराम जादों नै स्रां नुदों मानसिफ्रा नै बैथिंथ' मेरला मानसि जाबाय बैजों बारा मानसिद्रायाव थायासै आरोना जोङो ओमफ्राय ओरै एसे ओरैथिं फैबाय जिरायनानै थानो मोजांनो बाराद्राय न'आव थाबाय थानानैलाय माथो जानो एसे फ्रि बेरायगारनांगौबो नै बोराय बुरि खथ' मोजां बेरायफैयो मालाय नै जि गोबावनि उनाव दिनैसो फैदों जोंहा खननै बा खनथाम जाबाय आङो बेयाव फैनाया ओमफ्राय बारा फैबाय थानाय जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय खनसे नङा खननै बा खनथाम जासिगोन अबाव दासो लेंबाय नै बेयाव गेलेनो दे आजा सिगां लोगोफोर नै जों बायदि गेलेनोबा फै होनदो मोजांथार आंखौ सोंथिनो नोङो नों रोङालै दे बाबा नों नांला दासिमबो आं गैया नै जि गोबाव गेलेफैबाय आरोना बेयावनो दाख्लिनिफ्रायनो लोमजानानै दंगासिनोमोन न'आवनो उन्दु थानानै अखाबो हागासिनोमोन ना दिनैसो आराम गेलेफैबाय आरोना लोमजानाया एसे राखांनायजों लोगोफोरखौबो नुबाय गेलेनो आराम गेलेगासिनो मालाय ट्रेन गारिया सालायथ'लालै बेखौ बन्द' ओइथिं माबा बानायदों खोमा गाखोबाबा लेथ्रासो बियो थ' रेबिट नायसै रेबिट ओइयाव रेबिट दङ मोनामो है दांनाङा मोनामो खि मोनामो रेबिट औ मोनदों रेबिट नानिया फिसा दं ini kan kota apa? Oh, tante. Này rabbit saya nih.
Duku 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 duku. Duku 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 duku. Nih megona, megona. Ani bayi. नै लोगोफोर जोंहा दा बेरायखांबाय गेलेखांबाय ओमफ्राय बैयावहाय इकुडियामबो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जि मोजां आरो बेरायनोबो गेलेनो मोजां मोनबाय आं थांनोनो बारायदोंमोन ओमफ्राय बेलासिबायबो एसे लामायाबो गोजान नालाय जोंहा थांनोसै दायो थांसै ना बाबा नों खेबनो रोङालै थांसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बाय बाय